लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब आरो लाइक खालामना बेलनि अल नटिफिकेसनखौबो अल प्रेस खालामना ला, जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगांग्रो नुनो मोनो। भिडिअआ माबा मोनसे गोरोन्थिफोर जायोब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ। दिनै आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों। बे बर' एलबामनि टाइटेलानो जाहैबाय सिरि सिरि। बे भिडिअखौ एजे फिल्म एन्ड प्रडाक्शनाव आपल'ड खालामनाय जादों। स' नोंथांमोना भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकआ डिस्क्रिप्शनाव दं। बे भिडिअनि रिलिक्सखौ लिरदों फेदि सिंह दैमारी आरो बे भिडिअनि स्टारिंफोरानो जादों बिबेक आरो फुजा। बे भिडिअनि देंखोगिरिफोरानो जादों उत्तम आरो नितामुनि। बे भिडिअनि कनसेप्ट आरो डाइरेक्शनखौ खालामदों मैथा एबा प्रबिन बर'।